गय बागाना गाहाय गाहायावनो थायथारदों नै, खाबानो मोनो, खाहरबानो। ओमफ्राय ओरैजाय नै गय फुलिया देरगोमाजोब्बायसो। गय बागाना नै आंना नैबे जोख्लि। ओमफ्राय नै आंना लोखिफ्रा, आयै लोखिफोर सिलायलायनाङाहाय, लासै लासै जा लोखिफोर। नै फुथला फुथलाखा फुस्लां फुस्लांनो। मैया हरावसो जादों आरोना लोगोफोर। नै होमबाबो बिराद सालाक गोजाखा, नोगोर गिदिर गिदिरखा। बिमायाबो बेसेबांबा गिदिरखा नै। आयै आयै लोखिफोर लोखिफोर लोखिफोर। नै बेबो बुन्दा, बुन्दा बुन्दाया जा गिदिर गिदिरखा नै। आरो नैबेबो बुन्दा, जाला नैबेबो बुन्दा। ओमफ्राय बुन्दा दंबावो, आरो नैबेबो बुन्दा। जारलायानो थैनो बायदि। बुन्दा बुन्दा बिराद गिदिर गिदिर आरोना नै लोगोफोर। सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन, खावसि बाजार हाथाय सेरावनो। बरिया बरियाखा अमायाहाय, देर मासजोंनो फानजायो लोगोफोर, देर मास। आयै अन्थाव बाथाव थाखायो नै लोगोफोर। बेयावनो मोनसे कुइसन, अमा बुन्दाखौ मानो थाखाय दाम मोनो, अमा बुन्दिया मानि थाखाय खम?